खुलुमबाय खन्थाइ बिबार हान्जानि आंबो सासे बादायगिरि। खन्थाइनि मुं सोरजिगिरि। आयु मिथिंगा नों बेसे समायना, नोंनि अननायाव जोनोम मोनदों बे गुवार बुहुम बिखायाव। दाउमा दाउसा, हाजो हाला, दैमा दैसा, बिफां लाइफां, जिब जुनार जोनोम मोनदों नोंनि बे माया थिलियाव। नाथाय बे गुवार बिखाया बेसेबां रिमोनला बेखौ रावबो नुनो मोना। बिलिरथिलि नोंनि बिलिरनायखौ रावबो हमदांस' हाया। समा बारलाङो, मुगाया सोलायो, मिथिस' हायादि नोंनि गेलेहोनाय आखाइ, जोबनो गैयादि नोंनि गेलेनाय जाथाइ। रावबो बुजिस' हाया नोंनि सोमोनां मायाखौ। नुनो मोना नोंनि महर मुस्रि, नागिरब्लाबो मोना, गाबज्रिब्लाबो खोनाया। रावजोंबो गुमुर गैया नोंनि महरा अनजिमा गैया। नोंनो बिगोमा, नोंनो मुलुगनिगिरि, दा सोलायहोसै गुस्लायसुलि, थाबाय थादो अराय दिदोमै। एसेनोसै, गोजोन्थों।